इसोराबो जोंनिफ्राय बे लुबैदोंदि बिसोर इसोरनि रायजोआव जोङो धोरोमिया जाथारनांगौ जोङो आरो बे धोरोमिया जायाब्ला जोंनि फोथायनायाबो बे एक्टिभेट बे जानाय नङा फोथायनाया गोबां रोखोमनि फोथायनाय दङ सेभिं फेथ दङ बासायजानायनि थाखाय जिसुखौ फोथायनाय आरो फोथायनायाव मोनो ग्रेट फेथ बुंदों लिटिल फेथ बुंदों ग्र'यिं फेथ बुंदों मेजार अफ फेथ बुंदों फोथायनाया गोबां रोखोमनि दङ बेयाव नाथाय जोङो दिनै बे इसोरनि बोसोनाव जेरै बुंदों आंनि धोरोमिया मानसिया बेयाव बुंनाङो धोरोमिया मानसिखौसो फोरबोआव बुंदों आंनि बुंदों आंनि धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों गोथाङै थागोन आरो सोरबा सासेया बेनिफ्राय उनफिनोब्ला आङो बेयाव मालाब्लाबो खुसि जाया होननानै इसोरनि बोसोना बुंदों आरो बिनि रायजोआवहाय इसोरा नुनायजों बियो जोंखौ थाबायनो लेंहराखै बियो फोथायनायजों थाबायनो थाखाय बियो लेंहरदों आं थांनाय बारसेलोनाफोराव सिआरसिनि कनफारेन्स लादोंमोन कार्बि आंलंआव आं बेयावबो फोथायनायनि सोमोन्दै बुंदों मानो होनबा आं गावनो फोथायनानै थानायखाय आरो फोथायनायनि सोमोन्दै बुंनो आङो जोबोद मोजां मोनो आरो दिनै सानो हागौ बे सारकाउन्सिलाबो दिनै थार बे इसोरनि बोसोनखौ बुंदों फोथायनायावहाय लुखांनो थाखाय होयो आरो बेनो इसोरनि रायजोआव धोनि मानसिखौहाय धोनि होना इसोरनि रायजोआवहाय फोथायनाय थानाय मानसिखौसो धोनि होनो इसोरनि रायजोआवहाय फैसा गैयैखौ गोरिब बुङा इसोरनि रायजोआव फोथायनाय गैयैखौसो गोरिब बुङो Praise the Lord. इसोरनि रायजोआव फैसा गोनांखौ धोनि बुङा बुङो फोथायनाय जायहा दङ बेखौसो इसोरनि रायजोआवहाय धोनि होननानै बुङो आरो बेखायनो नुजा हाजानायाव बुंदों चार्चेसफोरखौहाय नोङो बेसेबां लंथं नों बेसेबां गोरिब नोङो फोथायनाय जायहा गैया आरो बे इसोरनि रायजोआव जुदि जोङो फैबायब्ला जोंखौ नुनायजों थाबायनो लेंहराखै जोंखौ फोथायनायजों इसोरा थाबायनो बियो लेंहरदों आरो जेब्लाबो दिनै जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायावहाय जोङो फोथायनो नांगोन आरो जोङो जेखि मावा मानो जों जुदि फोथायाब्ला बे इसोरखौ जोङो खुसि खालामनो हाया खुसि खालामनो हागोन एकमात्र फोथायनायजोंसो without faith it is impossible to please God बिना বিশ্বাস करे प्रभु संतुष्ट करा अहायथ होननानै बुंनो हायो आरो बेखायनो इसोरनि रायजोआव नों आं फैबायब्ला फोरबोआ जोंखौ दोनदों फोथायनायजों थाबायनो आरो जेब्ला बे फोथायनायनिफ्राय एरस'नो बेयाव आङो खुसि जाया होननानै बुंदों आरो बेखायनो जेब्ला जोङो जेरेमियानि लिरनाय जेरेमियानि 2:19 पदावहाय बेवहाय बुंदों जेरेमियानि 2:19 पद बयबो आंनि फरायनि नोंनि दुष्ट मावनायानो नोंखौ साजाय होगोन आरो नोंनि आन्दायनायानो नोंखौ दुसिगोन बेनिखायनो सिनायदो आरो नायदो नोङो नोंनि फोरबो इसोरखौ नागारनाया आरो नोंनि गोसोआव आंखौ गिनाय गैयै जानाया गाज्रि आरो गोखाथा बेनो बिरगोनफोरनि इसोरनि बुंनाया बहाय आन्दायनायखौ बुंदों आन्दायनायखौहाय बेकस्लाइड होननानै बुंदों बायो इंलिसाव बहाय बुंदों जाहैबाय your backsliding will rebuke you know therefore and see that it is an evil and bitter thing बुंदों नोंनि एरस'नाया बे फोथायनायनिफ्राय नोङो बेकस्लाइड जानाया बेसे गाज्रि आरो बेसे गोखा होनना बुंदों Hallelujah. Praise the Lord. जेब्ला बे फोथायनायनिफ्राय नों एरस'बाय बे फोथायनायनिफ्राय नोङो बेकस्लाइड जाबाय बुंदों बे बेसेबां गाज्रि आरो बे बेसेबां गोखा होननानै बुंदों हायो मानोबा जोंहा फोरबोनियाव जोङो फोथायनाया गैला बे फोरबोखौ नागारबाय फोरबोखौ जोंहा गिनाय गैला आरो बे बेसेबां गाज्रि आरो बेसेबां गोखा जों फोथायनाय
जेब्ला बे फोथायनायनिफ्राय जोङो स्लदबाय फोथायनायनिफ्राय जोङो उनफिनबाय फोथायनायनिफ्राय जोङो आनलायनानै जोङो थांबाय बे बेसेबां गाज्रि आरो बेसेबां गोखा खाथियाव थानायखौ लोगो फोथायनायनिफ्राय उनफिननाया बेसेबां गाज्रि बेसेबां गोखा Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. जों बिदिनो सौलखौ राजा फसंदों सौलखौ अभिषेक होदों नाथाय जेब्ला बे सौला फोथायनाय गैला थैनाया बिनाव फैदों होननानै बुंदों इसोरा सौलखौ राजा खालामदों राजा नांगौ इस्राएलफ्रा डिमान्ड खालामदोंमोन आरो राजा नांगौखाय राजाबो होबाय एनयन्टिं खालामबाय अभिषेक खालामबाय सासन खालामनो थाखाय जेब्ला सौला फोथायनाय गैला होनना बुंदों थैनाया बिनाव फैदों जेब्ला जों नायगोन इतिहास से इतिहास 2:13 First Chronicle chapter 10 verse 30 Bible bunyi verse इतिहास में से इतिहास 2:13 Saula Bible bunyi Saula फोरबोखौ बिसास खालामैखाय बेबादिनो थैनांगोन मानोना बियो फोरबोनि हुकुमफोरखौ सिफायदों बियो फोरबोनियाव लायालाबानो भुत फिसिनाय मानसिनि सायावसो थांनानै परामर्श लाहैदों बेनिखायनो फोरबोआ बेखौ सिथारनानै बिनि रायजोखौ जेसेनि फिसाज्ला दाबिदनो गथायदों Hallelujah Praise the Lord सानसे समाव सौला फोथायदोंमोन इसोरनि अभिषेक मोननानै इसोर रायजोखौहाय सालायदोंमोन नाथाय बे मानसिया जेब्ला फोथायनाय गैला होनना बुंदोंमोन सौला जेब्ला बिसास खालामनायखौ बियो गारबाय बेबादिनो थैनांदोंमोन आरो जेब्ला जोङो जोंनि फोथायनायाव जोंहा गैला बेबादिनो जोङो जिउआव जोङो गोथै जायो डेड फेथ होनना बुंदों नोंनि फोथायनाया गोथै आरो जेब्ला फोथायनाया गोथै जालांबाय जिउआव नोङो थैबाय गोथै मानसि जेब्ला जागोन गोथै मानसिया ओंखाम जानो हायो नामा गोथै मानसिया रंजानो हायो जेब्ला जिउआव थैबाय मेथाइ खननो गोसो गैला जेब्ला जिउआव थैबाय इसोरनि बोसोन खोनासंनो थावनाय मोनला टेस्ट मोनला जेब्ला बे थैबाय आरज खालामनो रायलायनो बे